बिलटिनि सावरायनायजों बिटिसि एकर्डा जाना फैयो आरो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बर'नि रायजो राजाफ्रा खौसे जानानै आरो बर'नि मेलेमजिबिफ्रा खौसे जानानै बिलटिनि गेदेरमा सारमोनहा गासैबो बर'नि माखासे गेदेर गोलावफोरजों सावरायनानै बर'नि गेजेराव मैखोम राजखान्थि हान्जा बिपिएफ हान्जाखौ दाफुंनाय जायो। जायफोर बिपिएफ हान्जाखौ दाफुंदों बर'नि गेजेराव बिथांमोना गासैबो बिलटिनि माखासे सोद्रोमाफ्रा गासैबो दालालमोन नामा आरो बर'नि माखासे रायजो राजाफ्रा गासैबो दालालसोमोन नामा आरो बर'नि माखासे मेलेमजिबिफ्रा दालालसोमोन नामा आंनि बुंनाय राव नङा। फेरेंगाया गावनि खुगाजों बिपिएफ हान्जाखौ दाफुंग्रा बिथांमोनखौ दालालसो होननानै गावनि खुगाजों फोरमायो। दालालजोंनो बिपिएफनि हान्जाया दाजाखानाय खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया? दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन। नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो? गुबुननि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो? भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जेरैबायदि खोथाखौ बुंदों। सानसे समाव जायफोर बर'नि एमएलए मन्त्रि बर'नि जानानै बर'नि जेंनानि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंनो हायाबा बिथांमोना गुबुन हारिजों थांनानै रायजोखौ जाहैथोंसै। दिनै प्रमद बर'नि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना दिनै गावसिनि आखायाव दिनै बिथांमोनखौ दिनै प्रमद बर'आ मा बुंगोन? जायफोर गावनि गोहो खुंथायाव थानाय सोरबा मिनिस्टार सोरबा एमएलए बिथांमोनखौ दिनै गावनि खुगाजों दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव मा बुंगोन? सानफ्रोमबो जुदि हर सान जानायाव लोंनायाव उन्दुनायाव मेल मिटिङाव जुदि प्रमद बर'खौल' रायबाय थायोबा राजु नार्जारिया गावनि गोसो गोरबोजों प्रमद बर'खौ मानो सान हर जानायनि लोंनायनि मानो बखियो? सानसे समाव प्रमद बर'आ गावनि खुगाजों साननि हरनि जेरावखि जाया आन्दालन खालायनो थाङा मानो राजा लामा गाथेनो थाङोबाबो अबेबा सरकारनि आन्दालन खालायनो थांबाबो खालि हाग्रामा महिलारि जायफोर गोहो खुंथायाव थायो बिथांमोना बुंजाखागोन बखिजाखागोन। दिनै मानो राजु नार्जारिया इसेबां प्रमद बर'नि थाखाय खर' सादों? सानसे समाव मानो साननि हरनि हाग्रामा महिलारिखौ जेब्ला बखिदोंमोन बेबायदि समाव मानो राजु नार्जारिया खर' सायाखैमोन? सोंनो नामा उद्देश्य? भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बेसेबां मिनिथावना। निउसनि मानसिया राजु नार्जारिनाव सोंनांगौ ना उल्थासो राजु नार्जारिया गावनाव माखासे कुइसनखौ सोंनो होखो? जोंनि बर'नि निउसफ्रा बर' समाजनि जानानै एक्सएनडिबिनि जानानै आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोरनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोननि जानानै बिथांमोननाव सोंनांगौ मा मावनो हाखो? उल्थासो जोंनि बर' निउस बिथांमोनखौ गावनाव माखासे सोंनो होनाया बेसेबां गनायथाव? बिनि थाखायनो आं सोङो गेदेरमा रायजो राजा आरो निउसनि बिथांमोननि खाथियाव मानो थाखाय दिनै साननि हरनि बिथांमोना निउस चेनेलाव इसेबां टाइम मोनो गावसिनि खामानि मावनायफोरखौ ससियेल मिडियायाव दिन्थि एक्सएनडिबिनो बेसेबां साख्रि होनो हाखो? आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाग्रा बिथांमोननो बेसेबां साख्रि होनो हाखो? आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाग्रा जायफोर गोरों गोरा सारमोननो बेसेबां साख्रि होनो हाखो? जायफोर बर' समाजनि गेजेराव आन्दालनाव बाहागो लाग्रा बिथांमोननो बेसेबां साख्रियाव सोना होनो हाखो? जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं होलांबाय बिथांमोननि थाखाय बेसेबां साख्रियाव सोना होनो हाखो? बिलटिनि सोमावसारनायाव माखासे साख्रि बाख्रि लाजोबनो हायै माखासे न'खरनि जेंनायाव न'खराव थालांनाय बिथांमोननो माबायदि सुबिदा होनो हाखो? बेफोरखौ बिथांमोननाव जोंनि बर' निउसनि जायफोर बिथांमोना सोंनायनि गोनांथि होननानै आङो सानो आरो बिथांमोनखौ रायजो राजाफोरनि खाथियाव आं मोनसे सोंस्लु खालायहरो। शान्तिखौ बिथाङा मालाबाबो लुगैया। शान्तिखौ लुबैनो थाखायनो बिथाङा एनडिबिफोरखौ एकर्ड खालामनाङा होननानै फर्स खालामदोंमोन। शान्तिखौ लुबैयैनि थाखायनो बिथांमोना एकर्ड जानायनि उनाव गावसोर सरकाराव फैयैनि थाखाय जेरैखि जायाबाबो अशान्ति सृष्टि खालामनानै माहारियारि दाङाबाजि खालामनानै बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि लाबोनानै फेरेंगा सारनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनाय ससियेल मिडियानि गेजेरजों खोनाखाबाय। दिनैनि समाव एनएलएफबिनि
माखासे बिटिआर एकर्डनि दफाफ्राव एक्स-एन-डि-पिनि जोबथे सारियाव थानाय बिथांमोननि उदांनि थाखाय एक्स-एन-डि-पिनि केसनि जेंनानि थाखाय बर' रायजो राजाफोरनि माखासे जेंनानि थाखाय दिनै NLFBआ सरकारजों 6 फाइराव दं। दिनै सोरबा BPF हान्जाखौ बै समाव NDPनि सावरायनायखौ बा माखासे सान्थि सक्तिखौ हाग्रामा महिलारिया लुगैयाखैमोन, थिगानो। नाथाय दिनैनि समाव जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'नि आगदा आखि NLFBनि सान्थि लुगैनायखौ मानो नोंथांमोना सरकारजों सावरायनानै आवगायलाङाखै। एक्स-एन-डि-पिनि जोबथे सारियाव थानाय बिथांमोननि जानानै मानो फंसेबो राव बुङाखै। एक्स-एन-डि-पिनि केसनि जेंना, मुंख्लंफोरनि न'खराव साख्रि होनायनि, आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाग्रा बिथांमोननि थाखाय मानो फंसेबो बुङाखै। सान्थि सक्ति, माखौ होनो सान्थि सक्ति? सान्थि सक्ति बा एम बाथाखौ मानो लांखो? दिनैसिम मानो एक्स-एन-डि-पिनि केसा जोबस्राङाखै? हाग्रामा महिलारिखौ गले गले बुंनो हादों NDPनि सान्थि सक्ति सावरायनायाव मालाबाबो हेफाजाब होआखै। दिनै मानो नोंथांमोनहा बा प्रमद बर'आ मानो NLFBनि सावरायनायखौ मानो हेफाजाब होआखै? दिनै नोंसोरखौ मा बुंगोन? हाग्रामा महिलारिया NDPनि सावरायनायाव हेफाजाब होआसै। दिनैथ' नोंथांमोना NLFBखौ मानो हेफाजाब होआखै? बिनि दायनिगिरिया सोर? दिनै जिखियानो बुङा मानो फेरेंगाया फैबाय थानाय समाव गावनि गादिनिफ्राय ओंखारनानै गावनि बारिनि गय बागानाव हाबनानै हाग्रा एवस्रांग्रा, अबेबा हाथाय बाजाराव सानफा थोलो जिरायनानै माखासे बोराय बोराय मानसिजों टाइम पास खालायग्रासो जों उननि समाव नुनो थांगोन। जेरैबायदि बिथाङा गावनि NGO, दिनै गावनि NGOआव दिनै सोर सोर दं? जेब्ला खोनाबोदोंमोन NDPनि जायफोर गेदेरमा सारमोना रिटायार, डिसार्ज, जायफोर गावनि देहानि थाखाय NDP आफादाव मावनो हायासै, बिथांमोना गावनि न'आव जिरायनानै थानाय, दिनै साबैसे गुलि नांजानानै खामानि मावनानै जानो हायै NDPनि माखासे बिथांमोना फेरेंगानि NGOआव साबैसे दं? जायफोर रिटायार NDPआव लाबोनाय जायफोर सिनियर फेरेंगानि NGO साबैसे दं? आरो जायफोर डिसार्ज लानाय माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बिथांनि NGOआव फेरेंगानि NGO साबैसे दं? दिनै आं फेरेंगानाव सोंलु खालामो। दिनै फेरेंगानि NGOनि आं दिनै फेरेंगा सारनाव मोनसे सोंलु खालामो। बिथाङा गावनि NGO जायफोर सेंग्राफ्रा दं, दिनै साबैसे NDPनि समाव सारनायाव गुलि नांजानाय, माबा मोनसे खामानि मावनानै जानो हायै साबैसे फेरेंगानि NGOआव दं? आरो NDPनि रिटायार लानाय आरो डिसार्ज लानाय साबैसे गावनि देहानि थाखाय न'खराव जिरायनानै थानाय साबैसे फेरेंगानि NGOआव दं? दिनै स्पष्ट सासे जुदि NDPनि बा समाजनि मोजां खामानि मावग्रा थारमोनबा गिबि रिटायार NDPनि रिटायारफोर थानांगौमोन, जायफोर खामानि मावनानै जानो हायै NDPनि, आरो जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लानाय, दिनै मोजां खामानि मावनानै न'खराव खस्थ' खामानि मावनानै जानो हायै दिनै फेरेंगानि NGO जायफोर मावनानै दं, बेबायदि माखासे NGOनि जायफोर सेंग्राफोरजों लोगोआव थाफानांगौमोन, जायफोर सेंग्राफोर दं बिथांमोनाबो थाथों। नाथाय बांसिनै जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाग्रा, न'खराव थानानै खामानि मावनानै जानो हायै बिथांमोना थानांगौमोन। आरो जायफोर NDPनि रिटायार, डिसार्ज, जायफोर खामानि मावनानै जानो हायै, सोरबा गुलि नांजानाय, सोरबा आर्मि पुलिसजों बुख्रुबजानाय, बेबायदि मानसिया दिनै फेरेंगानि NGOआव नुनो थांनांगौमोन। नाथाय दिनै जों सासेबो नुनो थाङा। बेसेबां फेरेंगाया मोजां खामानि मावदों जों सासेबो नुनो थाङाखै।